गिबियावनो खुलुमबाय मानगोनां गासैनि रायजो राजा नोंथांमोननिसिम हरावनो भिडिअ लाना फैनाय जाबाय। दा नोंथांमोना मोनथिखादो आरो नुखादो टाइटेल आरो थाम्बनेलाव नंगौ बिनिनो आं मोननैसो बाथ्रा सावरायनो सानदों। आङो बेफोरबायदिथ' आपडेट लाबामोन माने पलिटिक्सनि बागै जों बेफोरबायदि भिडिअ खालामनो समाया, मानो होनोबा जों एसे उन्दै नालाय बेनिखायनो समाया आरोना। दा आङो मोनसे सावगारिखौ नुनानै एबा फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्टखौ नुनानै माने नैबे भिडिअखौ बानायनो बाध्य जादों। माने गासैबो होखादों नालाय बेनिखायनो आंबो होनो राजि जादों आरोना, माने होनो नागिरदों। दा नोंथांमोना नुखादो टाइटेल आरो थाम्बनेलाव सासे मानसिया पस्ट खालामहरदों। दा बे मानसिया सोर आङो बुंथ'ला, बेनिफ्राय फेसबुकनि गेजेरजों मोनदों जाहाथे आङो सेयार खालामना होनोसै। माने गासिबो सिनायखायो जोंहा मानगोनां हाग्रामा सार, नोंथांमोना गासैनिबो फेभरेट जानांगौ आरो सोरनिबा सोरनिबा बे पलिटिक्सनि बागै गासिबो हेंथा हेंथि थाखालायो। माने मोननै दोङो नालाय बर'नियाबो माबाफोरा बेफोरबायदिनो दैदेनगिरि बिटिआरनि CM बेफोर मोननै धोरोम दोङो नालाय, बेयो मोननै माबा दोङो नालाय। दा नोंथांमोना मिथिखायो हाग्रामा सारनि गोबां हेटार्सबो दोङो आरो गोबां बेफोरबायदि हेफाजाब होग्राबो दोङो, माने फेन दोङो आरोना। दा बेयाव लिरना होनाय बायदिबा हाग्रामा सारनि मोनसे भाइरेल खोनादों, माने अलरेडि हाबा जाखानाय गथ'नि बिमाखौ हाग्रामा सारा बेफोरबायदि भाइरेल होननानै आङो फरायनानै होला, माने लाजिनाय मोनदों आरोना। दा नोंथांमोननि सेरावनो आङो पस्टखौ नै स्क्रिनाव होना होनि, नोंथांमोना लासैनो नायलांबानो जाबाय आरो फरायबानो जाबाय आरोना। भिडिअनि गेजेरजों आङो स्क्रिनाव होना होखाबाय, नोंथांमोना नायलांदो आरोना। नैबेनो आङो फरायनानै देखायला, मानो होनबा फरायोबा फरायजागौमोन, एसे हर जाबाय नालाय बेकग्राउन्डआव बोरैबा खोनागोन, बेनिखायनो नोंथांमोनानो फरायबानो जाबाय। आं होलांगासिनो नै स्क्रिनाव। स' बेनो आरोना, नोंथांमोना फरायबाय थाबानो जाबाय। भिडिअ'बो गोलाव जागोन बेनिखायनो आं फरायना होथ'ला। दा बे बाथ्राखौ आङो बे पस्टखौ नुनानै एसे सोमोनांदों। मानो होनोबा जोंहा बेफोरबायदि बर'निनो लिडारफोरा बेफोरबायदि आखायाव एबा बेफोरबायदि खामानियाव आगान होयोबा खम लासिसिं नोंथांमोना मिथिखायो। दा आङो मोनसे बाथ्रा बुंनि, बियो सैथो नङाबो जानो हागौ। मानो होनोबा आङो बेफोरबायदि सानफेराखै आरोना जे हाग्रामा सारा बेफोरबायदि खामानि मावगोन, बर'नि लिडार जानानै बेफोरबायदि माबा मोनसे मावगोन आङो मालाबाबो सानाखै। बेयो नंखाय जानो हागौ। दा नंखायना नंगौ नोंथांमोनाबो मोनथिना मोननाय नङा। जि बाथ्राया सैथो ओंखारगोन एबा मोगा मोगि सैथो जागोन, अब्लासो बे बाथ्राखौ जोङो सैथो होननानै बुंनो हागोन आरोना। दा बुंनो हाया जे जोङो बियो सैथो बियो नंखाय होननानै बुंनो हाया। जास्ट जोङो पस्टखौ नुदों, जास्ट जोङो बे फट'खौ नुदों आरो टाइटेलाव लिरना होदों जे बेफोरबायदि गाज्रि मावदों, बेफोरबायदि माबादों, बेनिखायसो सेयार खालामनाय जादों आरोना। दा गोबां हेटार्स थायो, मानो होनोबा पलिटिक्स नालाय हाग्रामा सारनिथिंबो ओमफ्राय प्रमद सारनिथिंबो बेफोरबायदि हेटार्स थायो। सोरबा माबा मोनसे नंखाय फान्दायनानै माने भिडिअ'खौ बे फट'खौ सेयार खालामना होदोंबो जानो हागौ। दा बेखौ रियेलि बुंखानो हाया जे बियो नंगौ आरो नंखाय होननानै बुंनो हाया आरोना। दा नोंथांमोननि सेराव बेनो मोनसे रिकुवेस्ट, बे भिडिअ'खौ सेयार खालामना होबानो जाबाय, जाहाथे गासिबो जोंनि मानगोनां गेदेर गेदेर बिनि फेनफोरा बिनि माबाफोरा मोनथिनाय बायदि नोंथांमोना भिडिअ'खौ सेयार खालामना होबानो जाबाय, गासिबो मोनथिनाय बायदि आरोना। दा जों नुदों फेसबुकनि गेजेरजों आरो सानैसो मानसियाबो होखादों इउटुबनि गेजेरजों, मा मोनथिला आरोना। दा बेखिनियानोसै, आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला। नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय, आं कमेन्टखौ पाब्लिस खालामनानै जाबाय। बियो नंखाय ना नंगौ आरो सोर नुदोंमोन बेखौ जे बिदि पस्ट खालामहरनो, हाग्रामाया सारा बेबायदि गाज्रि मावदों माबादों, सोर नुनाय बेखौ पस्ट खालामनाया नुदों ना बेयो सोरबा नुनानै बेखौ पस्ट खालामनो थिनदों? दा बे मानसिखौ नांगौ आरोना। गोबां मानसिफोरा फेसबुकनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों बेखौबो नुदों, बे मानसिया नुथारदों नामा ना नंखाय फोसावदों एबा नंखाय बेफोरखौ पस्ट खालामदों? दा बेखौ नांगोन आरोना। आरो नंखायबा जोबोद खैफोदाव गोलैनो हागौ बे मानसिया। गोख्रै पस्टफोरखौ दाननायानो मोजां आंनि बायदिबा आरोना। बेफोरबायदि गिदिर गिदिर मानसिखौ जे लासिसिं बालायनांगौ, लासिसिं खालामनांगौ गोनांथार बाथ्रा नङा। बेनिखायनो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ खोनासं, जायबा मिम्स बानायदों एबा माबा मोनसे खालामदों बेनि थाखाय पस्टफोरखौ दानना होनाया मोजां आरोना। मोजां फानि सिस्टेम पस्ट खालामजायो, नाथाय बेफोरबायदि गिदिर गिदिरखौ लानानै
मोनसे अपमान खालामनाय मोनसे लासिसिं खालामनाय गोबां गिनो गोनां बाथ्रा जायो आरोना नोंथाङा जल्दिनो माने नंखायबा पस्टखौ दाननाया मोजां आरो नंगौबा होजायो आरोना माने फोरमायथि खालामनाया मोजां सासे लिडारा जे बेफोरबायदि खामानि मावगोन जुदि नंगौबा बेफोरखौ फोरमायना होनाया मोजां एबा ससियेल मिडियायाव पाब्लिक खालामनाया मोजां बेफोरबायदि जायो आरोना दा जोङो नंगौबाबो मा बुंबावनो गोबां बाथ्रा दङ माने नंगौबाबोथ' लासि सिंनि बाथ्रा जायो बेफोरबायदि गिदिर गोरां मानसिफोरानो जुदि बेफोरबायदि मावोबा खालामोबा जों बायदि उन्दै मानसिया मा आरो बैफोरबायदि उन्दै उन्दै जाफुनाय लाइमोनफोरा मा मावगोन थिग बेफोरबायदि जायो आरोना दा फोथायनो हाला आरो बुंनोबो हाला आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरो गोलाव जाबाय भिडिअआ नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बे मानसिखौ सिनायोमोन नामा जे हाग्रामा सारनि बेफोरबायदि लिरना हरनाय बेफोरबायदि पस्ट होनाय नंखायना नंगौ नोंथांमोना फोरमायजाबानो जाबाय आरो आङो पलिटिक्सनि भिडिअ बागै आपडेटखौ दिनै होनाय जाबाय बे बाथ्राखौ नुनानै आंबो बोरैबा मोनदों आरोना माने बेफोर माबा बाथ्रा नङा माने बेफोर जे खालामनांगौ बेफोर जि गाज्रि खालामनांगौ बेफोर बाथ्राया सैथोना नंखाय आंबो बुंनो थाङाखै माने जास्ट आपडेटखौ होनाय जाबाय रावबो गाज्रि मोननांला बिदा फंबाय गासिबो भिडिअखौ नायदोंबा भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय नंखाय नंगौ सैथोफोरा ओंखारलांगोन बेबायदिनो बेनिखायनो जास्ट सोरखौबा नंथारगौ नङा होननानै बुंथारनाबो लाब गैया आरोना दा बेखिनिसै आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आपडेट भिडिअ नायबाय थानो थाखाय सोरबाफोर चेनेलाव गोदानबा नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय